खुलुमबाय आं खिलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 24 मे 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल ब्रादार्स डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो जों 24 मे खालि हायुङारि बिदा-फंबाय सानखौ फालियो। बे सानखौ गावनि बिदा-फंबायखौ बिसोरजों सोमोन्दोखौ बाखनायनाय आरो अननाय मान बावनायखौ फोरमायनो थाखाय फालिनाय जायो। लोगोसे बिदा-फंबायफ्रा जोंनि जिउआव जेखि जेंनायानो जाया मानो जेब्लायबो हेफाजाब होनो थाखाय थियारि जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ एभिएशन मेंटेनेंस टेक्निशियन डे, इंटरनेशनल हियारा डे आरो डू नट फ्राइडे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।